Belai hambai, ini pai sok pajak, sini beskango, objektif dia liwo, supply ni pandawo, sini jurnal ni chairman, blog ni presiden, di promoter ni, di develop ni presiden, di sini YDF ni presiden, tong sini blog secretary, ILC chairman, di sini kawanga leader of tonggu ozagawo, kami amsa ni joto finance noi tapi sini joto warrior srono khakaham te kulomaya phare sung tini keplai ungmani rally o rally palai mani bisite sung bus kango sini am saini sini ti prasane ham khrai ni samung tango ni bagai be sung somai tang ma thangai ne ani ke sung saimano je asang tudungma bo sorong wei je sini man thai ma ya ngui tongmani tini sung tuluk tuluk bobagrani netrite sini man thai rano sang lai chung tabok sini position strong khairuk khaika sini thangnai edisiwo chung jotonu saimano 28 ni bisingo 24 ta chung apply ngoi phunuk rokha je ti prasaro sini man thai chana ni bagai chung tabok thamsa no teibu krak khaine ni bagai ready tongo omo phunuk manichi chung tabok village committee election 10 বছর রঙই চিনি কামে আম চাইনি সরকার जोंनो तंग रनानि बागै अधिकार रलिया ताबंनि राज्य सरकार जों गामि आम चाइनि सरकार सोनामायानि बागै गामि आम चाइयो दै गोरै लामा गोरै निनि गोबां मा साखाम बेबस्था हानिया अमहाय दंनो सु फेसिलिटी माया ngui tongkha दिप्राय ngui tongkha दिनै बबाग्रा बनो सुप्रीम कोर्ट केस थायो दिनै जून मासनि बिसिङाव इलेक्शन मा खायनाय होनै सुप्रीम कोर्ट बाय राज्य सरकार राज्यनि इलेक्शन कमिशन अर्डार रजाखा निर्देश रजाखा ताबो इलेक्शन मा खायनाय दिनै ओ इलेक्शन न जों जेस खेपानो कप्लाय मांनाय ते कप्लाय बोंनाय दिनै आम थायो 18टा एडिसि भिलेज दंमोन जों 18टाव 18टा नो कप्लाय होनाय ताबोनि एडिसि जनरल इलेक्शन नि रेजाल्ट जों दुखा परिष्कार ओंखा কোনো জায়গাও ফেনে কাইফানো বিজেপি র মেম্বার পাস হংলাক তাবনি রেজাল্ট जों नुखा दिनै जों एक मास दिनै 2 दिन एक दिन काखा ताबक एडिसि जनरल इलेक्शन पाइमानि गामि आम सायो तेबो ताबक फने बीजेपी सीपीएम कांग्रेस नै तंनाय रंनो जों मा सालायनाय दिनै नाहरमों दिनै बबाग्रानि नाहरमों दिनै बबाग्रानि सानमों sini अधिकार माया सात जरा जों लेंलावै तंगला अमा कायसा या स्टेप कायसा काबानि सि याखलै कायसा काबानि सि दिनै ओ एडिसिओ जों अप्लाइ मानि जों जत दिन पर्यन्त साकाव सबै सिनि तिप्रासारनि जत मान थाइनो र माया सात जरा जों ताबक सिरिं सिरिं तंया अमा सिनि बबाग्रानि नाहरमों तानि का अमा सिनि सानमों तिप्रा मथा पाकिनि सानमों या तिप्रासारो जोग जोग ताबक थांगै दंमानि हाय फाइनाय सालो जोग जोग थांगै थांनानि हिखे जोंनि अधिकार मानाय आरो ओ अधिकार नानानि हिखे राज्यआव जों दिनै बबाग्रानो चीफ मिनिस्टार मा संनाय चीफ मिनिस्टारनि कर्सिआव जों बनो रहमाया हिखे ताबकनि हाय जोंनो दिनै अधिकार रया जोंनो दिप्राय थायै दंनाय जे चीफ मिनिस्टार ओंखा त्रिपुरानि जतनि सै पावरफुल व्यक्ति ओ पावरफुल आसनो जों जत दिन पर्यन्त दिनै बबाग्रानो रहमाया साक दिनै गामि आमसानि दिनै तिप्रासानि दिनै एलाकानि हाम खाय जों खायमांगलाक आरो मो इम्पसिबल या बाक्सा बरक सानाय असम्भव
आके तिब्रामो था जे शिक्षा फनो बर' अरथि मिनिस्टार माया हुनै बाक्सा थानाय किन्तु असम्भव या थाने एडिसि इलेक्शन फुनो साखा जे 2828 बर' नानै फो 2830 नानै फो नै साखा किन्तु जों फनो वैरखा जोंनि थानसानि मारे जोंनि थानसानि सामंबाय जों कप्लाय मै फुनोखा 2028 जों कप्लाय मै फुनोनानै थांनाय आरो मो सम्भव যদি जों तिब्रामो था पार्टी जोंनि वारियर्स गबैबाय खाकराबाय सामं तांखांके जों पसिबल मो जोंनि आमेरिका हाय देश संखा लगो बर'नि देशबो बाराक ओबामा होनै प्रेसिडेंट नाय मानो बर'नि ओ प्रेसिडेंट जे मानाय कस जातनि बर'नि कम्युनिटी आरो जागा आमेरिकाव पपुलेशन ब्लै कम आइफानो बर' थानसा दंमानि बागै एक मानि बागै कमिटमेंट दंमानि बागै जेखबानो जों खायमाव होनै वान मानि बागै आरो बर' संखा लगो पर्यन्त राष्ट्रपति चावै माखा जोंबो चावै मानाय যদি जों नों आं जतनो कमिटमेंट लवै जोंनि हाव जों सिमांनाय होनै समाय तांगै या प्रिसेवै खा बाक्सा खलायवै या बा या रंलायै बसखां आगौ खांके जों महाराष्ट्र चीफ मिनिस्टार आरो जागा सग्रैयै मानो आंनि बाङै दिनै जों तंथलायनाय दिनै जों मोसालायनाय जों हायफानो दिनै सामं तांथायनो जों पगया खलायै जों बसखांनि नाहर मुनो या प्रिसेवै गामियाम सायावबो जों गाहामके सामं खायलायनायनि बागै जारा बुसिया तंनाय रंनो जों सालायनायनि बागै जतनो रेडि मांनाय दिनै जों ओ बेक्टरि रेलिव अमनो समाय तांलायनाय जतदिन पर्यन्त 2028 जों दिनै महाराष्ट्र ओ कोर्सिव रयमाया साथ दिनै अधिकार माया साथ जों बाथाक लायगलाक जों सामं मा तांनाय आसे नोंसोर जतनो हामबाय खुलुमखा दिनै बबाग्रायाव रक्ति